खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 17 सेप्तेम्बर 2020 बिस्थिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लानाय दावहारु बसुमतारिया दिनै रुंसारि जाबाय। बिथांनि देहा फाहामथायनि थाखाय रावनावबो मदद मोनैयाव ससियेल मिडियानि गेजेराव अनसुंथाइ नागिरदोंमोन आरो गोबां मानसिफ्रानो रांबो हरदोंमोन, नाथाय बिथांनि जिउखौ रैखा खालामनो हायासै। आसा खालामो बिथांनि जिउमाया सोरगोपुरियाव थांनानै आलो गोजोनै जायगा मोनहैगोन होननानै। लोगोसे बङाइगाव जिल्लानि जगिखफायाव सासे 58 बोसोरनि समेर आलीया सासे 9 बोसोरनि गथ' हिन्जावसाखौ लांनानै गाज्रि खामानि खालामदों। जाथायनि उनाव समेर आलीया खारखोमानो नागिरदोंमोनब्लाबो पुलिसआ फरालकुन्दिनिफ्राय बे दुथांखौ हमनो हादों। गुबुन फारसेथिं बुहुमनि रावबो फर्सआनो बा रावबो हानजायानो जोंनि बे हादोरनि लादाख बर्डाराव पेट्रलिं खालामनायखौ होबथानो हाया होननानै बिथां राजनाथ सिंहआ खुला खुलि बुंनानै होदों। दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय काश्मीरनि बाटमाल्ला होननाय दरसे जायगायाव दिनै CRPF हानजाया 3 टेररिस्टफोरखौ गावथारनो हादों आरो बे जाथायाव सासे CRPF जवाना गोब्राब जखम मोननानै दङ। लोगोसे उत्तर प्रदेश सरकारा आग्रानि मुं सोलायनाय मिउजियामखौ सिगांनि मुङावनो दोनफिननो थांखि लागासिनो दङ। आग्रानि मुगल मिउजियामखौ मुं सोलायनानै छत्रपति शिवाजी मिउजियाम मुं दोन्दोंमोन। दा बे मिउजियामखौ मुगल मिउजियाम मुंखौनो दोनफिननाय जासिगोन। गुबुन खौराङा जाबाय राजनाथ सिंह बिथाङा रायजो सभायाव बुंनाय बायदिब्ला चाइना हादोरा जोंनि बे हादोरनि लादाख ओनसोलाव गासै 38,000 स्कुवेर किल'मिटार हाखौ सिख'नानै लाबाय होननानै बुंदों। जोबोद दुखुनांथाव खौरां बा जोबोर गाज्रि खौरां। चाइना हादोरा जोंनि बे हादोरनि 38,000 स्कुवेर किल'मिटार हा सिख'नानै लाबाय, नाथाय जोंनि हादोरा जेबो खालामनो हायाखै। खालामनो हादोंब्ला हादों, पाबजि बेन आरो माखासे चाइनिज एप्सफोरखौ बेन खालामनो हादों, नाथाय जोंनि बे हादोरा 38,000 हा सिख'नानै लाजाबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय अरुणाचल प्रदेशनि पांगिं होननाय दरसे जायगायाव दिनै दहाय फुङाव बांग्रिं फैदोंमोन आरो बै बांग्रिंनि खारथाया 4.8 खारथायमोन। लोगोसे तुरुन गगैखौ कर'ना नेगेटिभ मोनफिननाय जाबाय। बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजाव मैयाहाय आनजाद नायदोंमोन बा आनजाद नायनायाव नेगेटिभ मोननाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय एम्सनि फरेन्सिक बर्डआ फैगौ सप्तायाव CBIनो सुशांत सिंह राजपुतनि थैनायनि सायाव जोबथा मेडिकेल रिपर्टखौ गथायनानै होनाय जासिगोन। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै 97,894 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। बेनिनो गासै 1,132 जन सुबुंफोरा बे गिलु बालु बेमारजों थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। दहाय फुङाव मोनसे गोरोन्थि जादों। बै गोरोन्थियानो जाहैबाय 17 सिनजिखौ 17 फ्लांदाङो, माने 17 आरो सिनजि एसे एखे जायो नालाय, बेखौनो आङो उल्थां फाल्थां मोननानै सिनजिनि जायगायाव 17 होनफ्लांदों। नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय। बेबायदिनो माब्लाबा जाबायानो थायो, नङा होमबा लोगोफोर? 17 आरो सिनजि बेहायनो उल्था फाल्थां जादों। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। जै बर' हारिनि।